दिनैनि समाव जोंनि जिउआव गोबां रोखोमनि लुबैनायफोरा दङ। धन दौलत लुबैनाय, सुख शान्ति लुबैनाय, मान सन्मान लुबैनाय आरो गोबांनिख्रुइ गोबां मोननो लुबैनाया जोंनि साननाय हनायनि मोनसे बाहागो जाबाय। नाथाय बाइबेला जोंनो गुबुन नोजोरजों फोरोङो। बेबायदि मोनसे लुबैनाय जि लुबैनाया जोंनि जिउआव सुख शान्तिखौ लाबोनानै होनो हागौ एबा सुख शान्तिखौ होगोन। बे लुबैनायानो जाहैबाय इसोरनि फारसे लुबैनाय, इसोरनि फारसे अननाय लाखिनाय। इसोरनि प्रति सैथो अननाय आरो इसोरनि प्रति सैथो लुबैनाया जोंनि जिउआव मोनसे गोदान लामाखौ लानानै फैगोन, जि लामाया जोंनो लागै अरायनि सुख शान्तिखौ होगोन आरो जोंनो मोनसे मोजां लामाखौ दिन्थिगोन, जि लामाया जोंखौ इसोरनि फारसे लानानै थांबाय थागोन आरो इसोरजों लोगोसे खौसे खालामगोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे बोसोननि गेजेरजों जोङो बेखौनो नायगोन जे जोंनि गोसोआव इसोरनि फारसे माबायदि लुबैनाय थानो नांगौ, बै लुबैनायखौ जोङो नायगोन एबा जोङो सोलोंगोन आरो बे लुबैनायखौ जोङो माबायदि जौगाहोगोन आरो बे लुबैनायखौ जोंनि गोसोआव माबायदि दोनगोन, बेफोरबायदि बिसयखौनो जोङो दिनै बे भिडिअनि गेजेरजों नायगोन। दा बेयावहाय साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना जेन भिडिअखौ जोबजासिम नायगोन, जेन मोनफ्रोमबो बाथ्राखौ जेन जोङो रोखायै जानो हायो। लुबैनायनि सेथि बाथ्रा बेनो जाबाय गिबियावनो इसोरखौ नायगिरग्रो। Seeking God as priority। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि जिउआव गिबिसिनथारावनो इसोरखौ नायगिरग्रोनाय गोसोआ जोंनियाव जाखांनांगौ एबा जोंनियाव थानांगौ। माथाइनि 6:33 सिरिया बेबायदि बुंदों, नाथाय इसोरनि रायजो आरो बिनि धोरोमखौ नायगिरग्रो, अब्लानो बियो बेफोर गासैखौबो नोंसोरनो होदेरगोन। बे बोसोननि ओंथिया बेनो जे जोंनि गोसोआव जिथु लुबैनाय दङ, बे लुबैनाया गिबि सेथियाव इसोरखौ नायगिरग्रोनायनि लुबैनाया जानो नांगौ। नाथाय जों गोबां बुहुमाव सुबुंफोरखौ, फोथायारिफोरखौ नुनो मोनदों, गोबां मानसिफोरा इसोरखौ नायगिरग्रोआलाफानो बुहुमनि बेसाद मुवाफोरखौ नायगिरग्रोयो, बुहुमनि बेसाद मुवाफोरखौ बुथुमग्रोयो। बेबायदि खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनदों। नाथाय इसोरनि बोसोना स्पष्टयै बुंग्रोदों जे इसोरनि रायजोखौ नायगिरग्रो, इसोरखौ नायगिरग्रो होननानै। जों जि बुहुमनि बेसाद मुवाफोरखौ गोसो गोरबो होनानै बुथुमगासिनो दङ, बे गासैखौबो इसोरा जोंनो होखागोनखा। मानोना इसोरा प्रतिज्ञा खालामदों जे आंखौ नायगिरग्रो, आंनि रायजोखौ नायगिरग्रो, बेफोर गासैखौबो होगोन होननानै। दा बेयावहाय प्रियफोर, जोंनि गोसोआव इसोरखौ नायगिरनाय गोसोआ थाग्रोनांगौ, बै लुबैनाया थानो नांगौ। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ माथाइनि 10:39 सिरियाव गावनि चेलाफोरखौ बुंदोंमोन, जायहा गावनि जिउखौ बासायनो हास्थायो बियो बेखौ खोमागोन, नाथाय जायहा आंनि लागै गावनि जिउखौ आद्रि खालामगोन बियो बेखौ मोनगोन। प्रेज द लर्ड। लुबैनायनि नैथि बाथ्रा बेनो जाबाय गोसोनि लुबैनाय आरो बेनि दैदेननाय। डिजायार्स अफ द हार्ट एन्ड देयर डिरेक्सन। बाइबेला जोंनो रोखायै मोजाङै फोरमायो दि जोंनि गोसोनि जिथु लुबैनाय एबा इच्छा, बे माबायदि जानांगौ बेखौ जोंनो फोरोङो। जेरावहाय जेरेमियानि 17:9 सिरिया बेबायदि बुंदों, मानसिनि गोसोआ गासै मुवानिख्रुइ बांसिन सोलायग्रा, बिनि रगा सोखाजाया, बिनि सानमानायखौ सोर बुजिनो हागौ। अनजाग्रा प्रियफोर, जोंनि गोसोआव जि लुबैनायफोरा फैयो, बै लुबैनाया जुदि संसारनि जायोब्ला, बै संसारनि लुबैनाया जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामगोन। आरो जिहेतु जोंनि लुबैनाया गोसो इसिंनिफ्राय, गोसो गोरबोनिफ्राय इसोरखौ लुबैनाय जायोब्ला, बै इसोरखौ लुबैनाया जोंखौ इसोरनि खाथिसिम लानानै थांगोन आरो जोंखौ इसोरजों खौसे खालामगोन। इसोरनि बोसोना जोंखौ स्पष्ट बुंदों, बे गोसोआ गोबां सोलाय सुला। बे गोसोआव जुदि लुबैनायनि, संसारनि बेसाद मुवाफोरखौ लुबैनायनि जुदि बेराम जादोंब्ला, बे बेरामा गानो रोङै बेराम होननानै इसोरनि बोसोना जोंखौ मोनथिहोदों, गोसोखांहोदों। दा बेयावहाय नोंथाङा मोनथिगौ, नोंथांनि लुबैनाया बबेनि प्रति बांसिन दङ, बबेयावहाय बांसिन दङ, बे बाथ्राखौ नोंथाङा गावनो मोनथिगौ। नाथाय इसोरनि बोसोना जोंखौ थुलुंगा होदों, जोंनि जिथु लुबैनाय, गोसोनि जिथु लुबैनाय दङ, बे लुबैनायखौ इसोरनियाव दोननो नांगौ। बेनिखायनो राजा डेभिडआ बेबायदि मेथाइ खनदोंमोन, गितफोर 51 नम्बरनि 10 सिरियाव, इसोर आंनो लागै गोगो गोसो दानानै होदो आरो आंनि गोसो इसिङाव गोदान गोगोम जिउ होदो। That means राजा डेभिडहा इसोरनि प्रति, इसोरनि फारसे लुबैनाया दङमोन। इसोरखौ खुलुमनो, इसोरखौ सिबिनो, गासैखौबो इसोरनिफ्राय मोननो हास्थायनाय, बै लुबैनाय गोसोआ दङमोन। बेयावखायनो डेभिडआ बे बाथ्राखौ बुंदों जे आंनि गोसोखौ गोगो खालामदो होननानै। बेनि गोसोआवबो, डेभिडनि गोसोआवबो
अनेक गुलाय गुजायफोरा फैयोमोन। बेनिखायनो डेभिडआ बे बाथ्राखौ बुंदों जे आंनि गोसोखौ गोग्गो खालामदो होननानै। इसोरनि प्रति बिहा लुबैनाया दङमोन, बेयावखायनो बे बाथ्राखौ बुंदोंमोन। दिनै जोंबो इसोरनि प्रति गोसोआव इसोरनि थाखाय लुबैनायखौ लाखिनांगोन। इसोरनि प्रति गोसोनिफ्राय लुबैनायखौ दोननो नांगोन, खालामनो नांगोन, रज' होनो नांगोन। अनजाग्रा प्रियफोर, बेखिनियावनो मोनसे सोंलु खालामनो हास्थायदों, सोंलु बेरखांहोनो नागिरदों। बे जाहैबाय, जों फोथायारिफोरा बबेबा खामानिखौ, बबेबा मोनसे गोरोन्थि खामानिखौ मोनथियालाफानो मावो ने? नङा अनजाग्रा प्रियफोर। जों मोनफ्रोमबो बाथ्राखौ गिबियावनो मोनथिग्रोयो। बे खामानिखौ मावोब्ला मा जागोन बेखौ बयबो मोनथिग्रोयो। अब्लाबो गोबां मानसिफोरा मावो। बे जाहैबाय लुबैनायनि थाखाय, गोसोनि लुबैनायनि थाखाय बै खामानिखौ मावो। हमनानै ला, सासे मानसिया जौ लोंनानै जौ फाग्ला जाबाय एबा निसा बेसाद मुवा जाग्रा जाबाय, लोंग्रा जाबाय। नाथाय बेखौ लोङोब्ला, बेखौ जायोब्ला मा जागोन बेखौ लोंनायनि सिगां, जानायनि सिगाङावनो मोनथिखायो। मानोना जौ बथलाव लिरनानैनो दोनखानाय जायो बेखौ लोङोब्ला मोदोमनि खहा जायो, देहानि खहा जायो होननानै। आरो बेनि सिगाङावनो बिगियानगिरिफ्रा बेखौ बानायनायनि सिगाङावनो, बे बथलखौ महर होनायनि सिगाङावनो, थांखुखौ महर होनायनि सिगाङावनो, सिगारेटखौ महर होनायनि सिगाङावनो जोंनि गोथार बोसोना लिरनानै दोनखादों। गोथार बोसोना जोंखौ मोनथिहोखादों जे मतलिया नहबा, फेग्लुंग्रा दाजा होननानै इसोरनि बोसोना जोंखौ मोनथिहोखादों। अब्ला जाय सुबुंफोरा दिनै लोंदों, जादों, माब्रै मोनथियालाबानो लोंदों, माब्रै आं एसेबो मोनथियाखैमोन बेनिखाय जाफ्लांबाय लोंफ्लांबायनानै बोरै बुंगोन? अनजाग्रा प्रियफोर, बेयावहाय जों जेखि खामानि मावा मानो, जोङो जि गोरोन्थि खामानिफोरखौ मावदों, मोनफ्रोमबो गोरोन्थि खामानिफोरखौ जोङो मोनथिग्रोगौ, मोनथिनानैनो खामानिखौ मावो। आरो बै जाहैबाय जोंनि गोसोआव मोनसे लुबैनाय, गाज्रिनि फारसे लुबैनाय, डिजायार्स। जि गोसोआव लुबैनाय, मोनसे गाज्रिखौ लुबैदों, आरो बै लुबैनायानो, जि गाज्रि लुबैनाय, बै गाज्रि लुबैनायानो मानसिखौ पापआव दैदेनलांदों, इसोरनिफ्राय गोजान खालामदों। अनजाग्रा प्रियफोर, फोथायारिफोर, डिजायार्स, बे लुबैनाया खोब मोजां बाथ्रा। नाथाय बे लुबैनायखौ जोङो संसारनि बेसाद मुवायाव लाङालाबानो इसोरनियाव लाबोनांगौ। जोंनि लुबैनाया गोबां रोखोमनि जानो हागौ। सोरबाया गाननाय जोमनायखौ लुबैयो, सोरबाया जानाय लोंनायाव लुबैनाय दं जानांगौ, सोरबाया टेक्न'लजियाव लुबैनाय दं जानांगौ, सोरबाया माबा मोनसे खामानि मावनायाव लुबैनाय दं जानांगौ। गोबां रोखोमनि लुबैनायफोर दङ अनजाग्रा प्रियफोर। बै लुबैनाया गाज्रि नङा, नाथाय जोंनि जिथु लुबैनाय दङ, बै लुबैनायखौ जोङो इसोरनियाव दोननो नांगौ। इसोरनि थाखाय लुबैनायखौ जों दोननो नांगौ। संसारनि बेसाद मुवा, दिनै जोंनियाव थानाय गाननाय जोमनायखौ लुबैनानै जों जुदि इसोरखौ बावलाङोब्ला गोरोन्थि जागोन ना जाया बेखौ साननानै नाय। दिनै जोंनि थाखा फैसा, मान सन्मान आरजिनायाव जोंहा जिहेतु लुबैनाय दङ, धोन आरजिनो थाखाय लुबैनाय दङ, मान सन्मान बानायनो थाखाय लुबैनाय दङ। बै लुबैनायखौ सुफुंनो थाखाय, मान मर्यादाखौ लाबोनो थाखाय, धोन दौलतखौ लाबोनो थाखाय इसोरखौ बावना थाङोब्ला गोरोन्थि जागोन ना जाया साननानै नायदो। नाथाय बे लुबैनाया मोजां। जि लुबैनायखौ जोङो गिबि इसोरनो होग्रोनांगौ। जेखौहाय माथाइनि 6:33 सिरिया बुंदों, गिबियाव इसोरनि रायजोखौ नागिरग्रो, इसोरखौ नागिरग्रो, बिनि उनाव होजोबगोन। गासैबो जोंनि लुबैनायफोरखौ इसोरा जोंनो होनो थाखाय थामथिम दङ। नोंथांनि लुबैनायखौ इसोरा होगोन, आंनि लुबैनायखौ होगोन। इसोरा प्रतिज्ञा खालामदों। नाथाय जोंनि लुबैनायखौ गिबियाव इसोरनियाव दोननो नांगौ। जों इसोरखौ लानानै लुबैनांगौ। इसोरनि बोसोन, गितफोर 37 नम्बरनि 4 सिरिया ओरैहाय बुङो, आरो फोरबोखौ गावनि सुखनि रोदा होननानै मिथिदो, अब्ला बियो नोंनि गोसोनि साननायखौ जाफुंहोगोन। दिनै जोंहा गोसोआव मा साननाय गैया? गोसोआव गोबां रोखोमनि साननायफोर दङ, गोसोआव गोबां रोखोमनि लुबैनायफोर दङ। बै लुबैनाय साननाय हनायफोरखौ इसोरा जोंनो जाफुंहोजोबगोन। बेखौ इसोरा रोखा खालामदों। मा होननानै बुंदों? आरो फोरबोखौ गावनि सुखनि रोदा होननानै मिथिदो। सुखनि रोदा, सान्तिनि रोदा होननानै जोङो इसोरखौ मोनथिनांगौ, बुजिग्रोनांगौ, आरो जोंनि डिजायार्स, लुबैनायखौ इसोरनियाव दोननांगौ। आरो इसोरा जोंनि गोसोनि हास्थायनायखौ, गोसोनि लुबैनायखौ जाफुंहोगोन। जिखौ जोङो दायो इसोरखौ नागारनानै सोरबा जुदि नागिरगासिनो दङब्ला बिखौ जोंनो इसोरा होगोन होननानै बुंखादों। जों जुदि इसोरखौ नागारनानै धोन दौलत आरजिनो सानगासिनो दङब्ला, जोङो न'खर दानो सानगासिनो दङब्ला, सुख सान्ति नागिरगासिनो दङब्ला, गाननाय जोमनाय नागिरदोंब्ला, गावनि महरखौ नागिरदोंब्ला, गासैखौबो नागिरदोंब्ला,
इसोरखौ नागारनानै बे गोरोन्थि जादों। जोंनि नाजानायाव जोङो फेलें जानो हागौ, नाथाय इसोरनि होनायाव माब्लाबाबो फेलें जानाय नङा। अनजाग्रा प्रियफोर, बेयावखायनो इसोरखौ लुबैग्रोदो, इसोरखौ मोननो लुबैग्रोदो, इसोरखौ मोननो हास्थायग्रोदो, डिजायार्सखौ इसोरनियाव दोनदो। बिनि उनाव जों गासैखौबो मोनगोन। इसोरा प्रतिज्ञा खालामखादों, जिखौ जोङो इसोरखौ नागारनानै दायो मावख्रुबगासिनो दङ गोसो गोरबो होनानै, बेफोर गासैखौबो जोङो मोनगोन। डिजायार्स, इसोरखौ लुबैनायखौ दोनदो गोसोआव, अब्लानो गासैबो जाफुंगोन। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों नोंथांमोना एसेब्लाबो माबा मोनसे बावना थानाय बाथ्राखौ गोसोआव फैदों होननानै मिजिंथिदों। नोंथाङा जुदि सानदोंब्ला माबा मोनसे बाथ्रा सोलोंनो हाबाय होननानै, आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना लादो, आरो लोगोसे मोनसे लाइकखौ होनो दाबावसै, आरो लोगोसे नोंथाङा सानोब्ला शेयारबो खालामनानै होदो। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोबावसिगोन। नोंथाङाबो बे डिजायार्स, लुबैनायनि बिसय नोंथाङा गावनोबो देहेन खालामगोन, आरो नोंथाङा गावनो गोबां आशीर्बादखौ मोनगोन। दे अब्ला इयुनाव मोनसे गोदान टपिक लाना फैसिगोन। दिनैनि थाखाय बेसेबां दोनथ'नोसै। बाय बाय।